बिपिएफ पार्टीनि समाव जायफोर बिपिएफ सरकारनि समाव थिखादारफोरखौ रायदोंमोन बखिदोंमोन दिनैनि समाव इउपिपिएल सरकारा बोरै खामानि मावहोनानै थाखा फैसा मारिनो हाखो दिनै सोर आखाइ दं बे स्पष्ट जुदि आसामिस मिडियानि माखासे निउसाव खोनानो मोननाया जुदि सैथोबा गोविंद बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव बोरै सोरबा बिपिएफ पार्टीनि थिखादारा थाखा लुथिनानै जानो हाखो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खामानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं फोरमायो आसामिस मिडियायाव गोविंद बसुमतारी आरो थिखादार चक्र बिथांनि मुङाबो माखासे नुजाथिदों दा थिखादार होननानै बुङोबा सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननाय खोथा गैया थिखादारा जिखुनु जाया सरकार फैया मानो खामानिखौ मावखानांगोन नाथाय माखासे समाव रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदोंमोन जायफोर इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ पार्टीनि समाव सोरबा थिखादार सोरबा एमसिएलए सोरबा एमएलए सोरबा मिनिस्टार सोरबा हाग्रामा लोगो नांनानै सोरबा अफिसारफोरजों थाखा फैसाखौ जाजोबनानै जेबो खामानि मावाखै नाथाय खामानिखौ जुदि मावमाराखैबा हाग्रामानि दिनाव दालांनो लामानो आरो बिटिसिनि न' बां जिखुनु जाया माखासे अफिस बादालनि न'फ्रा बोरै न' महर जानानै थाखो बोरै दालां महर जानानै थाखो बोरै लामा महर जानानै थाखो बोरै लाइन महर जानानै थाखो बेखौ सानोबा आसरित नाथाय बुंबाबो बुंस'नो हानाय नङा नाथाय माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला बिथांमोना माखासे बिपिएफ सरकारनि आरो जायफोर थिखादारफोरखौ सोमखारिदोंमोन गासैबो एखे थिखादाराबो एखे हाग्रामाबो एखे अफिसारफ्राबो एखे एमसिएलएफ्राबो एखे नाथाय दिनैनि समाव इउपिपिएल सरकारनि दिनाव चक्र बिथांमोनादे बुंबाय थादोंमोन बिनि उनाव चक्रआ बिथांमोननि आन्दाराव बोरै खामानिखौ मावनानै थाखाखौ जाख्ल'नो हाखो बिथांमोनाथ' साफा सरकार बिथांमोनाथ' लेखा गोरों बिथांमोनाथ' बर' हारिनि गेजेराव लेखा गोरोंसिन बिथांमोना लेखा गोरोंनि गेजेरावनो जुदि चक्रजों जुदि थगायजायोबा चक्रजों जुदि जाख्ल'जादोंबा बेसेबां गनायथाव जुदि नंगौबा चक्रआ जुदि गोविंद बसुमतारीखौ इउपिपिएल सरकाराव जुदि थगायनानै जानो हादोंबा चक्रआ थगायनानै बोरै जानो हानो लेखा गोरोंफोरनि अनगायै बिथांमोनाबो एसे आखाइ थानांगोन नङा होमबा रायजोफोर बिथांमोनाबो जुदि चक्रआ जुदि रायजो राजाफोरनो माबा मोनसे राननानै होनांगौ जुदि जादोंबा सोरबा अफिसार सोरबा एमएलए सोरबा एमसिएलए बिथांमोना सोरबा प्रमद बर' जिखुनु जाया जाय डिपार्टमेन्टआव मावदों बे डिपार्टमेन्टनि बिथांमोना एसेबाबो एटाच थानांगोन डिपार्टमेन्टआव दायित्व दं बिथांमोना दायनिगिरि जानांगोन बोरै चक्रआ सोरबा दिनै इन्जिनियारनो सोरबा अफिसारनि आन्दारावनो सोरबा एमएलएनि आन्दारावनो बेबायदि थासेयावबो बोरै जानो हाखो बुंदोंमोन माथो प्रमद बर'आ बिपिएफ पार्टीनि बायदि सोरबा थिखादारा थाखा थगायनानै जानो हाला बिपिएफ पार्टीनि समाव जेरै अफिसारफ्रा थगायना जादोंमोन सोरबा एमएलए सोरबा एमसिएलएफ्रा थगायना जादोंमोन जोंनि सरकाराव रावबो थगायनानै जानो हाला नाथाय नंमारगौबा बेसेबां गनायथाव रायजो राजाफोर गोविंद बसुमतारीनि डिपार्टमेन्टआवनो माखासे आसामिस मिडियायाव खोथाखौ बुफ्रुनाय नुदों खान्थाल गोमोनखौ बुफ्रुनानै जायो थिग बेबायदि बुफ्रुदों आसामिस निउसाव नंगौबा बोरै जाय बिथांमोना जाय इउपिपिएल सरकारा बुंबाय थादोंमोन सोरबा बिपिएफ हान्जानि थिखादारफ्रा सोरबा बिपिएफ हान्जानि समाव सोरबा अफिसार सोरबा मन्त्रि सोरबा एमएलए सोरबा एमसिएलए बिथांमोना बर' हारिनि
थाखा फैसा बर' हारिनि माखासे खामानि मावनांगौ जाजोब्बाय अब्ला दिनै एसेबां लेखा गोरों गोरों थासेयाव सख्रआ बोरै चान्स मोनखो नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' थिखादारानो मावनो मोनदों बेखौ जों बयबो बाख्नायनांगोन नाथाय दिनैनि समाव खोथाया जुदि सैथोबा जोङो बाख्नायनांगोन सख्र बिथांखौ जों बाख्नायनांगोन लेखा गोरोंफोरनिफ्राय बोरै थगायनानै जाख्ल'नो हाखो लेखा गोरोंफोरनिफ्राय बोरै थाखा फैसाखौ बिलखौ बोरै आदाय खालामनो हाखो सख्रआ दायनिगिरिबा गबिन्द बसुमतारियाबो दायनिगिरि जानांगोन नाथाय गबिन्दआ दायनिगिरि जायालासेनो जुदि सख्रल' दायनिगिरि जायोबा बेहाय माखासे पुलिसि दं जाय मानसिफ्रा दिनै गोदान गोदान थिखादार फैबाय जेब्ला इउपिपिएल सरकारा सरकार महरै नुजाथिफैदों अब्ला रावबो थिखादारनि लाइसेन्स गैयामोन मोजां मोजां जुदि थिखादार लाइसेन्स गोनां जुदि नुजाथिदोंबा बे मोजां नाथाय जोंनि बर' थिखादारफ्रा हारसाफोरनि जायगायाव गुबुन गुबुन हारिनि जायगायाव जोंनि बर' थिखादारफ्रा मावनो मोना नाथाय जोंनि बर' एलेकायाव जोंनि बर'फोरनि जायगायाव गुबुन गुबुन हारिफ्रा खामानि मावफैयो जोंनि बर' थिखादारफ्रा साबैसे गावनि जायगायाव खामानि मावनो मोनो गुबुननि जायगायावबो मावनो मोना गावनि जायगायावबो मावनो मोना नाथाय दिनैनि समाव रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिखो सख्र बिथाङा सासे बिपिएफ सरकारनि समाव मैखोम सासे बर' हारिनि गेजेराव थिखादारमोन नाथाय थिखादार होननानै बुङोबा राजनितिकजों रिलेसन दंना गैया आरो खामानि मावोबाथ' रिलेसना थाखानांगोन नाथाय थिखादारफ्रा खुनु सरकारजों लोब्बा थाया लाइसेन्सआ नैबे बिपिएफ पार्टिनि लाइसेन्स नैबे इउपिपिएल पार्टिनि लाइसेन्स नोङो नैबे सरकारजों नोङो थाबासो खामानि मावनो मोनगोन थिखादारा बेबायदिथ' लिरनाय गैया जिखुनु जाया थिखादारफ्रा गाबोन बिपिएफ पार्टि फैबा मावनो मोनखागोन गाबोन इउपिपिएल थाबाबो मावनो मोनगोन थिखादारानो नाथाय सानसे समाव प्रमद बर' गबिन्द जिखुनु जाया इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बखिदोंमोन गासैबो एखे थिखादाराबो एखे जायफोर सरकाराव थानाय गासैबो दैदेनगिरिफ्रा एखे आरो अफिसारफ्राबो गासैबो एखे होननानै बुंदोंमोन दिनै सोरखौ बुंगोन गबिन्दखौ बुंगोन ना प्रमदखौ बुंगोन ना डिपार्टमेन्टखौ बुंगोन ना अफिसारफोरखौ बुंगोन दिनैनि समाव नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय थिखादारफ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव सरकारनिफ्राय देख्ल'नानै जानो हादों जोङो मानिनांगोन जोंनि खोनानो मोननाय आरो जोंनि माखासे रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे जेब्ला इलेक्सन टाइमाव जायफोर इउपिपिएलनि माखासे गेदेर गोलावफ्रा सख्रआनो जा गुबुन गुबुन माखासे थिखादारफोरनिफ्राय खौथि थाखा देख्ल'दोंमोन दिनैनि समाव जाय थिखादारफोरनो दिनै खामानि होनो हायाखै आरो जायफ्रा खामानि मोनदोंबा गावनि खरस थांनाय थाखा फैसाखौ देख्ल'खागोन नंगौना नङा रायजोफोर जोंनि खोनानो मोननाय रायजो राजाफोरनिफ्राय खौथि थाखा सख्रनिफ्राय इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफ्रा माखासे थाखा खरस खालायदोंमोन नाथाय सख्रआ इउपिपिएल सरकारनिफ्राय बेसेबां खौथि थिखा मोनखो दिनैनि समाव हयथ' मोनाखैबो जानो हागौ आरो गुबुन गुबुन थिखादारफोरनिफ्राय जों खोनाबावदों खौथि थाखा लानानै इउपिपिएल सरकारा बेसेबां सैथो जोंबो स्पष्ट बुंनो रोंनाय नङा रायजो राजाफोरनि नांला बंसा रायलायनाय रायजो राजाफोरनि सावरायनाया जुदि सैथोबा इउपिपिएल सरकारा बिपिएफ पार्टिनि समाव जायफोर थिखादार बिथांमोननिफ्राय खौथि थाखा लानानै बिथांमोना इलेक्सन गेलेदों इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफोरनो होदोंमोन आरो बिथांमोना खामानिखौ आदाय खालायनानै मोनफिनदोंना मोनफिनाखै आरो 5 बोसोर जायै समाव बोरै मोननो माखासे समफ्राव गोलाव सम जुदि आरो 5 बोसोरसो सिगाङाव जुदि आरो सरकारखौ सालायबावोबा हयथ' मोननोबो हागौ जायफोर थाखा फैसा खरस खालायदोंमोन थिखादारफ्रा नेक्स्ट
5 बोसोरखौ सोरखौबा जेलाव हरनानै सोरखौबा सिगु सिगु खालायनानै सोरखौबा माबा मोनसे पुलिसजों साजायनानै हयथ' सरखारखौ सालायफिनोबा हयथ' जायफोर थिखादारफ्रा थाखा फैसा खरस खालायदों बिथांमोना मोजां मोजां खामानिखौ मोननोबो हागौ। जों दिनै 3 बोसोरावनो बोरै बुंस'नो हानो। बिनि थाखायनो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा चक्र बिथां आरो गबिन्द सार आरो प्रमद बर' सार साफ्रोमबो इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफोरखौ आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। नाथाय आं सानदोंमोन आंनि गोसो गोरबोआव जायफोर मोजां मोजां आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन, जायफोर बर' आन्दलनाव बाहागो लानाय, मोजां मोजां फरायनानै गारनाय, साख्रि लानानै गारनाय बिथांमोना हारिनि खामानि मावनायाव न'खरखौ सानालासिनो जातिखौ देरसिन साननानै लानायाव जायफोर साख्रि बाख्रि गारदों, जायफोर हारिनि थाखाय नांसोमदों बर' जातिनि गेजेराव सोलाय सोलो जुदि मावोबा चक्र बिथांमोनाथ' कौटि कौटि थाखानि मालिक जाखाबाय। दिनैनि समाव जिरायनानै थाबाबो जेबो आपत्ति गैला। मोजां मोजां थिखादारफ्रा जायफोर बिपिएफ पार्टिनि समाव मावखानाय बिथांमोना दलद जिरायनानै थानानै माखासे गोदान गोदान थिखादारफोरखौ आइडिया होनानै खामानिखौ मावफुंहोयोबा मोजांसिन जायो। बयबो बर' हारिनि गेजेराव सोलिनो हानाय न'खरा जुदि मोजां जायोबा, बयबो सोलिनो हानाय एसे एनै थिखा मावनानै जुदि थाइसे थाइनै जुदि माबा मोनसे प्रफिट दङबा बयखौबो चान्स होलायनाया मोजां। नाथाय दिनैनि समाव बिजेपि सरकारनि समाव जायफोर सिनियर थिखादारफ्रा लासै लासै माखासे थिखा लाइनखौ गारनायसो जों नुदों। दिनैनि समाव मोजां मोजां थिखादारफ्रा फासयनानै थानायसो जों नुदों। दा बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर बिपिएफ पार्टिनि समाव मोजां मोजां बर'नि थिखादारफ्रा एसेबाबो सोलिनो हानाय, न'खरनि गथ' गथायखौ फोरोंनो हानाय थाखा फैसा जाखाबाय। दा गोदान गोदान थिखादारफोरखौ बर'नि गेजेराव मोजां मोजां थिखादार जायफोर फैदों बिथांमोनखौ एसे चान्स होयोबा मोजांसिन जागोन होननानै आङो बयनिबो खाथियाव खावलायहरो। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा बयनिसिमबो आंनि बुंलांनायाव गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा मोनगोन होननानै आं आखाइ खबजोबनानै आसा खालामो। गोजोन्थों।